जोंहा नै हाइजें गायनो नागिरलायबाय मा साम'खौ जा मुगैयो दुनियानि गाज्रि जिनिसखौ नुसनगोरो नामा नोङो गानलेद साम' माबा गं गोनां एम्फौ आइयाव आंहा सैमा खियावसो दोनसै नों हा ओंखायनोथ' बिदिखौ थाब थाब नुसनथारो हाइजें गायदों जोंहा हाइजें बेदरा थाब्राद्रायगौ जायगा थोलायलायाबा दाख्लैनि बायदि जागोन ना कफिफोर माबाफोर बायदि बेदरानो थांनो नामा नै बेबायदि आलु बायदि दलद दलद गायलांबानो जायो ओरै गायदो ओरै गाजाखौ नायनाय गाजा बोरै बोरै ओंखारनो नागिरदों गाजायाबा बबे बबेजों ओंखारोथाय होबा जाना गाजाखौ नायनानैसो होनांगौ नै बबेजों ओंखारो जाखो गाजायालाय नैबेजों ओंखारगोनदां नै हाइजेंखौहाय लाइन बेसे जाखो लाइनसे लाइन नै लाइन थाम लाइन ब्रै जाबाय लाइन ब्रै गायबाय फबबाय ओमफ्राय जोङो नै बेयाव थाइबें गायनो नागिरलायबाय आरो गायबावनोसै ओरै गायसै नामा नैबे हाइजें गायनाय खाथियावहाय ओरै थाइबें खालामजोब्बाय दलद दलद खालायनानै नैबेहाय मोनसे बेवहायबो बैहायबो बेयाव सेस दलद दलद हाइजें माबा हाइजें लायनो हाबो थाइबें गाय बेगरखौ माबाना होजोब्बाय जोङो आरो नै दलद मोनसे हो जास्ट थोसिगोन नामाब्रा ना होबावो बेगराबो नै गोरलै गोरलै ना थुनानै आंथ' फानहैनो होनबाय थाखायो मालायफ्रा बोरै बोरै गायोथाय आंना नै बिदि थुलाबायना होबाय आं बारा गायफेराखैबो थाइबें बेगरखौहाय एबारसो फार्स्ट टाइम गायदों आं थाइबेंखौहाय दानबाय हनै आब'आ हा बेदर थाङो ना मायो मा मिन्थियो जोङो नै लोगोफोर मा होनोमोनलाय थालिर बिलाइखौनो दानफैबाय आरो माने हाइजेंआवहाय खोबना होनो मानसिफ्राथ' ओरैनो जिगाबखौ होयो ओमफ्राय जोंना जिगाब गैया नालाय बेखौनो होनोसै आरोना थान्दा जामारो थालिरा बिराद दै बोयोनो ओमफ्राय थान्दा ना बेयाव नायगोन दै थासोगारोना थालिरावहाय गासिबो खालामजोबजायो खारिया एलाय नैबेखौ हाखावजोबजाबायब्रा हो औ बे मोदोम थोदोम हाजोबजायो गासिबो मोनसेबो गारनांलाया सावजोबजायो बानायनांगौ खारै बानायनांगौ सानबाय थायो आङो ज' खालामो बिसोरबो बुंदा कार्बना बयदा ক'ত দিব খাতা অনলা খাৰি দিব हायो नै आं माबा खालामनो नागिरदों थ' गालांफैफिनगोन आं जोङो नै हाइजेंआव खोबैनोसै नै जोंहा हाइजें गायनायाव माबा जिगाब गैयिनि थालिर बिलाइखौ होबाय बेदर बुरजा थाङोनो बिदिबा
हा थान्दा जानानै जि मावबाय जोङो सान्दुं गोसायावनो बिनि फिथाइखौ मोनो मावाबा बोरै मोनजानो ना लोगोफोर बयबो मावनानै जानांगौना दिनै जा मावखाबाय थाइबें गायबाय हाइजें गायबाय ओमफ्राय मा गायबावामोन थाइबें गायबाय हाइजें गायबाय बानलु गायबाय बे थालिर बिलाइ दाननानै होफैबाय जोङो जोबथ'बायना जोबथ'बाय दुगैनोसै दाना नै लोगोफोर जोंना नै फान्थाव बिफाङा बेखिनिल' लाइनसे फिथाइयाबो सिं सिङावसो दङ खोमालै नागिरनांसिगोन नै हा नांलायलायनाय बिदि हा नांबाथाय बारा मोजां जाला एसे मोनबाय हा नांजोबलायबाय हा नांबाथाय गाज्रि जानो नागिरो खाजोबखानोसै आरो ओमफ्राय गंसेबाबो न'नि ना लोगोफोर एकदम सिङावसो दंजोबो जा गोरा माथो हनै सिंथारावसो बाब मासि गोरालै सयथिबो एसे मोनबाय फान्थाव बिफां गायनायाबो बोरैबा साइजसो गायखादों ओरै दुबनो आंनि गासै बेसे मोनबाय आरो बोथिसे